Hello, hello. Hello, hello. Hello, hello, hello. Palsar. Ang gosla longpen सुदों सुदों सुदेसु सोर सोर दं कमेन्ट खालाम दे लोगोफोर ओइ माबा मा होनो बिसाल आं नोंनाव मोनसे माबा सोंगौमोन थांखो नामाखै नोङो दे दङब्ला कमेन्ट हरलाय बिसाल hello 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 जायाखै खेबसे बानायनाया बानायनायदोंमोन आं न'आव खेनसे न'आवनि बानायनाया थैदोंसो दां आं मैया खरखौ खोन्थाला अरनखौ खोन्थारा होनदोंमोन आं ओमफ्राय मोजां दा हेलौ सोर सोर नायखोब्रा ओइ आं मोनसे माबा सोंनि दै लोगोफोर नोंसोरो नैबेखौ चेक खालाम आरो नोंसोरो सोरबा सोरबा
साब खालामनानै दंखायोबो जानो हागौ दै अहायमोनथाय नैबे बिमल बर'आव नैबेखौ आं दा साब खालामनानै दोनदों नैबेखौ नायलाय बेखौ बियो सोरनाव साब दङ नाय 177 सोरनावहाय दं चेक खालामनानै नायसाय बयबो आंनि होनगासिनो आरो ना इखौ भिडिअ'आथ' आंनि ओमफ्राय आंनि थाम्बनेलावहाय नैबेखौ नाय नैखौ आं खोन्थायो आरो नैबे आंनि नङा दे बियो बे सिनारिया नाय बे आंनि नङा आंनिया इदिबो दोनजाखाया आरो नोंसोरो फोथाया आं देखायखायो आंनो नै बिदि माबानाय दोननाय गैखाया आरो नाय नै इदि गोजासोखा आरो नै बिदियाव खोमसिसोखा नै आरो बै मोनसे चेनेलाखौबो नाय नैखौ आं दा साब खालामबाय आरो ना नै बेखौ आं दा साब खालामबाय बेखौ ओमफ्राय र' प्रिति बासुखौ नै बेखौ नै आंनि बेखौबो आं सोलायनानै लादोंब्लाबो आंनावहाय माबा गैया आरोना इयो बिदि माबा दोननाय मानाय गोजौआव माबा दोननाय गैया आरोना मोनथाय नै बियो बिदिल' आंनाव बिदि नुनाय नङा आरोना बेखौ नाय आंनाव इदि गैया आंना इदिबो नुखाया आरो नाय बिदि नुखाया आंनिया नै मानसिफ्रा आंखौ होनगासिनो आरोना दे होन जेबो नङा जेबो साना आं बियो नैबेयो बे जेन'बा बे नामा बिशालनाव अनुनाव सोरनावबा साब दङ दै चेक खालामनो थोन इसोरखौ अब्ला मोनो आरो बेयो जुदि आंनिथारब्ला आङो नै बिदि नाम सोलायदों नै बेबायदि नाम सोलायदों ओमफ्राय बे नामजों बेहाय सोलायनांसिगौमोन आरोना बियो आंनि मोनबा आरो आं मोनफ्रोमबो आइडिखौ आङो माने आंनि मोनफ्रोमबो आइडिखौ आं इदि होनानै लाजोब्बाय आरोना नै बे नङा बेथ' 1 साबसक्राइबार गोनां ओमफ्राय नै जिरि बर' 76 दं ओमफ्राय नै नैबे प्रिति बेबो नै 1.1110 दङ ओमफ्राय नै बेयो नै बेयो नङा बेहाय जेबो गैखाया साबबो गैया जेबो गैखाया इयो मोनसेबो फोथायनाय नङा आरो ओरैनो गोमोरबायसो नामासै दा आं देखायबायना बेखौ दा लगे सोलायसिगोन आरोना नै आं एलबि होयैनो आङो बेखौ स्क्रिनशट खालामना लागोन बेखौहाय ओमफ्राय दा सोलायनो हागौ आरोना आं एलबि दोनखांनायफोर बा माबाफोराव सोलायनो हागौ आरोना इयो नैबेखौहाय नै बेखौहाय आं स्क्रिनशट खालामना लाखागोन आरो आं एलबि होनाय समावनो
सोर खरखौ जों रायलायहरबाय थायोबालाय मानोथो थाया जानांगौब्रा बेनावलाय फैसा सोलायनानै दोनलायग्रा मालायग्राया औ होमब्ला मानोथो थाया जानांगौ
Fear. Hello Fear, good morning Fear. ओइ Fear, आं मोनसे सोंनोमोनलै दंना गैला दे कमेन्ट खालामसाय। कमेन्ट खालामहर दे Fear, दंना गैया। आं मोनसे माबा देखायनो नागिरदों आरोना नोंसिनो। Enjoy, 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 enjoy. हेलो हेलो दे बुं। ओइ Fear, नै मोनसे चेक खालामदै आं देखायना होनि।
आंनि आइडिखौ नाय आरोना नै आं बिदि माबा होदेरजोब्बाय आरोना आंनि सानजि बासुआव नै बिदि गोजौआव फिसा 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 होदेरनाय होजोब्बाय दा आङो ओमफ्राय नैबेबो जिरियावबो ओमफ्राय नैबे प्रिटियावबो नाय दै फिसा फिसा माबा होबाय आं ओमफ्राय आंनि साबाखौ चेक खालाम आरोना नै 76 दं ओमफ्राय नैबेहाय 1110 दं ओमफ्राय 10 दं ओमफ्राय नैबे नै 1430 दं आरोना ओमफ्राय नैबे आइडिखौ आं मोनसे आइडिखौ देखायनो र' नायबाय था फोथायनाय नङा आरोना नोंसोर नैबेहाय नाय नैबे सोर बे आइडिया सोर बेखौ नाय ओमफ्राय नैबेहाय बेनि साबा नाय 177 दासिमबो सोलायाखै ओमफ्राय बेयो आंनिबा जुदि नैबिदियाव आं फिसा फिसा होजोबदों ओमफ्राय बियो बोरो आं सोलायबाय ओमफ्राय बेहायबोथ' सोलायनांसिगौमोन ना नै बेहायबोथ' सोलायनांसिगौमोन भिडिअ'आथ' आंनि बेथ' आंनियावनो दंखायो नाय आरोना नै बे सोर बेखौल' हम आरो आंना नै बिदि दोनजाया दे बिदि बेखौल' सोर बे 177 ओमफ्राय प्रिटि बासु लिरदों ओमफ्राय बेयाव खय थारिखआव खुलिनायनि नाय अक्ट'बरनि 1 2024 बे दाखालि माबायावसो खुलिनायनि दै ओमफ्राय आंनि आइडिया नाय मोनसेबो आंनि बिदि माबायाव खुलिनाय नङा आरो नैबेहाय नायजोब नै बेखौ आं देखायजोबगौमोन आरो आंनावहाय दंमोनब्ला ओमफ्राय आं देखायगोन र' नैबे प्रिटि बासुखौ नाय दै बे प्रिटि बासुआ आंनि खय थारिखआव खुलिनायनि आं देखायना होगोन ओमफ्राय नैबेनोथ' अक्ट'बर 1 थारिखआव आं प्रिटिखौ देखायना होनि नै बे आं साब खालामनानै दोनबाय नै बेखौहाय आंनि प्रिटिखौ देखायना होनि आं र' आंनि खय थारिखआव खुलिनाय नै बे आंनि बेथ' आं साब खालामना लाखादों ओमफ्राय आंनि खय थारिखआव खुलिनाय नाय बे प्रिटि बासु नैबेयो नै जुन ना जानुवारि जायखिजाया ससेल' होदों 1 थारिखआव नै जुन 1 थारिखआव 2024 बे खुलिनायनि आं जानुवारियाव जानो हागौ इयो 1 थारिखआव खुलिनाय ओमफ्राय नैबे जिरियाखौबो नाय आं जिरिखौबो देखायगोन जिरियाबो दंखायो बेहायनो आंनि बोलाबो फैलाबाय आरो जानला मोनला नै आंनाव फैया बे जिरि बर'आ बोब्लाबो नैबाहाय दंदां नागिरनि आं गैया नै आंनावहाय कमेन्टआनो जिरिया गैया ओरैहाय हिसाब खालामना लायाखै बेखौ जायखिजाया नैबेखौल' चेक खालामना नाय आरोना नैबे नामखौल' बेखौल' नाय नैबेखौहाय नाय बेखौल' नागिर 177 बे आइडिखौ रावनावबो नुनाय नङा आरोना मोजाङै थाल ला बियो मैयाहाय माबादों बेखौ आं दाबो दङ नै बिनि माबाया ओमफ्राय आं मैया फट' खेबनानै लानायनि दंखायो आंनि आइडिफोरखौहाय आंनि आइडिफोरखौ मैया फट' माबा खेबना लाखिखादों आं नै
बे आंनि आइडि गोजा नै नै बेखौल' नागिर नोंसोर आरो सोरनावबा सोरनावबा साब खालामनाय दंखायो बे माबाया बेयो बे आइडिया नैबे आइडिया सोरनावबा सोरनावबा साब खालामनाय दंखायो नोंनाव आंनि नाम्बार दंबा कल खालाम आंनाव गैया आंनाव गैया नाम्बार नोंनिया हर दे दङब्ला नोंनिया हर दे आरो नैबे मबाइल मोनसे दङ नै नाय आं देखायना होगोन आंनिखौबो फोथायनायबो दङ आरोना नैबे मबाइल मोनसेनि आइडिखौबो नै आंनावहाय मोनसेबो बिदि आइडि गैया आरोना आं देखायना होखायो नै बे दासो खुलिजोबनायनि बे आइडिया नै आं दासो खुलिबाय नै सिनाया नै मोजाङानो सिनाया सिनाया मोजांखौनो माने सिनायाथाय बिदिनो जायो नै नाय बिदि खायथ्रायै नायदो आरो खायथ्रायै नायब्ला एसे सिनायगोन नै मोनसेया प्रिया दङैनो होन नै दै ओमफ्राय नैबेयो नै नायदो स्रा देखायबाय आं आंनिया नै आं स्रा देखायबाय आंनि नामखौ आइडिखौ दंना गैला रावबो बियार आंनि नाम्बार हरनि नै आंनि नाम्बारा नाय आंनि नाम्बारखौ हरनि आं 7099265216 नैबे नै बियार दंना गैया फन खालामहरदो दंब्ला नैबे नाम्बारावहाय दे आंनिखौ लादो नोंखौ दाहरसै आंनिखौल' लाग्रोदो जाबाय दे नोंखौ दाहरदोसै आंनिखौ लानानै फन हरदो दे लाबायबा दाननायसै आं नोंखौ दाहरसै जाबाय दे फन खालामहर दे दानो अके दोनदो दे बेलेग मबाइलावसो दंखायो बेयो सिमा दं नैबे मबाइलावसो मबाइल गंसेयावसो दे बेवहाय फैखाया आं एलबिनाव फैखाया फनल' हर दे दानबाय आं
deh.